साइकेला नाङा ना माथो अहे मावलाय साइकेला नाङो मेला उजानाय एक्सट्राफोर खालामनाङामोनदां नाङा बे आंनि आफा ओरैबायदि बोरायखाबाय आरो ओमफ्राय बेटारि गारिजों माने फिरफिलिजोंहाय एक्सिडेन्ट जादों नालाय आं बेखौ नायनो फैदों आरो आफाखौहाय बङाइगावनिफ्राय दायो सफैबाय नालाय नै एक्सरे खालामनाय रिपर्टफोरखौ मोनबाय आरो बे ओरै उन्दुला ओरै रानाय बायदि जायोना रोदा बोखथोंनाय बायदिनो सायो एसे बे साइड अहेबमावहाय नांदों हां लानो हायाखै बेनो हाव हाव मोनो बेगेङाव एसे माबा गावजिनाय बायदि जादों आरो एक्सरे खालामनायाव मोनदों बोरायबायना एसे आलना जायो गावथ' एक्सरे खालामनाङासो बुंदोंमोन साइकेला नांखो ना अबेया नाङा दायो एक्सरे खालामना लाबोबाय मुलि होजोब्बाय दा एसेब्लाबो आराम जासिगोन आरो दायो नै मुलि फुनगासिनो दङ दायो नै एसेब्लाबो मोजां जादों जानोबो हादों जिरायनो हादों बेखौनो थांनो बायो आरो एक्सरे खालामनो लांनो नागिरब्लाबो लांजाया अजायाखैल' होनो ओरैबायदि ओरैनोबा हांखौनो लानो हाखायाखै होमब्लाबो नै थांनो बायोमोन लांबाय एक्सरे खालामनानै आरामसे दायो नै मुलि जानानै मोजां जाबाय हरनै जाफैबाय आं न'आव फैनाया बारा गोबावबो थानो हायाना ओंखायनो आं दिनै फुङावनो न'आव थांनो रेडि जाफिनबाय जायो लोङो आं न'आवहाय फैफिननोसै गामिनि आंनि फिसायनि न'आव साया जानफामदों गोबावबो थानो हायाना गावबागाव न'आवबो फिसा फिसौ गालांनायनि दायो नै जानाय लोंनाय लाहार फाहार खालामदों जाखांब्लानो ओंखारबोनोसै आरो गामियावबो एसे बिअनि माखासे लिरनांगौ दङनो